खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासै सुबुंफोर आरो फेसबुक सालायगिरि इउटुबार जायखौ जोङो इउटुबार बुङो इउटुब सालायगिरि नोंथांमोन दिनै आङो नोंथांमोननि थाखाय आंनि बे दिनै सानदांथि बा मोनदांनाय साननाय बाथ्राया नंगौ नङा बे नोंथांमोननि सायाव नाथाय आंनि थाखायबा बे खोथाया 100% सैथो होननानै आं सानो बेनि थाखायनो दिनै आङो नोंथांमोननो बे खोथाखौ शेयार खालामनो होननानै दिनै बे भिडिअखौ बानायबाय खोथाया बेनो नांज्लायनाय दानि जुगाव जों गासैबो नंजोबा बांसिनानो जों फेसबुक सालायो नङा होमबा फेसबुक पेज सालायो फारसेथिं इउटुब नङा होमबा इन्सटाग्राम नङा होमबा दा इउटुब आरो फेसबुकनिल' बाथ्राखौ बुंनोसै बे नांज्लायनाय मोनसे इउटुब आरो फेसबुकआव बांसिन नुनो मोनो नङा होमबा बांसिनानो जोंनि मा होनो जोंखौ बर' नङा होमबा जोंनि बर' मानसिनावनो बांसिन थायो आरो बे फेसबुक बा इउटुब बे मोननैयाव जोंनि बर'खौल' बांसिन नुयो आरो बुंनो थाङोब्ला आरोना 1% जोंनि बर'आवनो बांसिन आरोना गुबुनाबो जायो नंगौ नाथाय आं दा बेनि बेलायाव बेखौनो बुंनो सानोदि जोंनि बे आर'नाइ बेसे समायना जोंनि दख'ना आर'नाइ जों फालि बेखौ जों गाननानै जों गावखौनो जों सिनायथि होनो हायो आं बर' सासे नङा होमबा दा बेखौनो जों खायसे एसे गोजान लामायाव हान्थिनो थांब्लानो जों गावनि हारिनि दख'नाखौ गाननो लाजियो दा बे आं दिनै नांज्लायनायनि खोथाखौसो बुंनो नागिरदों हा दा जोंनि बर'नि ड्रेसखौ जों गावल' मोजां मोना गुबुन हारियाबो मोजां मोनो जोंखौ सिनायखायो आर'नाइ जों दख'नाजों बेयो बर' मानसि नङा होमबा दा बे ससियेल मिडियानि जुगावबो जों गासैबो सिनायो नङा होमबा बे मानसिया बर' बै मानसिया बर' बे मानसिया बर' नङा होमबा दा बेवहाय जों गावजों गाव नांज्लायबाय थायो जे फेसबुक इउटुब नङा होमबा सोरबा मोजां बुंनायखौबो गाव बेसे मोजां बिदि नांलायहरबाय सोरबा गाज्रि दिन्थिनायखौ गाज्रिखौथ' जों बुंखानांगोन नङा होमबा दा मोजां दिन्थिनायखौबो बेबिदि सोरबाया हौवासा जानानै हौवासा मानसियानो हिनजाव जानानै गावनि नलेजखौ दिन्थिदों बेखौबो गाज्रि मोनो सोरबा हिनजाव आइजो मानसिया गावनि मावनाय दांनायखौ दिन्थियो बेखौबो गाज्रि बुङो नङा होमबा एभ्रिथिं माने मा बुंबावनो माने बिदिनो बेखौ बैखौ बिदिनो माने नांज्लायलायबाय थायो आरो फेसबुकआव दा आं बेखौनो बुंनो नागिरो बिदि नांज्लायनायखौ गारोबा मोजां जागोन जों गावजों गाव सापर्ट खालामलाय हेफाजाब होलाय अब्लानो जों जि लासैनो मोजाङै जौगालांगोन जोंनि हारिया आं बेखौ सानो आरो दा जोंनि हारिया जौगानाय गैया नांज्लाय खमलायानो जोबनो थांला बिदि नांलायनायखौ गारनानै जों गावबा गावनि जिखिनि रोंगौथि दङ गावनाव जिखिनि रोंगौथि दङ बेखौ दिन्थि वाव बे बर' मानसि ओरैबायदि टेलेन्टेड माने ओरैबायदि मोजां मोन नांज्लायालासिनो गावजों गाव सापर्ट होलायनानै गावनि टेलेन्टखौ गावबा गाव जों मा सालायो दा इउटुब फेसबुकफोराव हगारबाय था गावनि नलेजखौ आरो बैनि मोजांखौ बै गाज्रि बुंनाङा बेखौ मालाबाबो बुंनाङा बे गावनि टेलेन्टखौ दिन्थिनो हादों साबास बेखौ जों लाइक शेयार कमेन्ट खालामनांगौ नङा होमबा दा ओरैबायदि जोंनि ड्रेसखौ नुबानो गुबुन हारिया मोजां मोनोब्ला जोंनि नांज्लायनायखौ जोङो बन्द' खालामोब्ला अब्लाना ओरैबायदि माने गुबुन हारिया ओरैबायदि मोजां मोनगोन
वाव बिसोरनि बर' हारिनि ड्रेसाबो ओरैबायदि मोजां आरो बिसोरनि साननाय हनाया ओरैबायदि मोजां, ओरैबायदि गावजों गाव मालाय हेफाजाब होलायो, गावजों गाव माने मा बुंनो बेफोरबायदि माने गुबुन हारिफ्रा आरो बांसिन मोजां मोनगोन आरो जोंनि हारिया जौगानायनि लामायाव जि ओरैनो दावखोलांगोन नङा होमबा? दा आं बेखौनो बुंनो होनना फैदोंमोन। दा नांलायनायखौ जों दोनोबा आंनि थाखाय मोजां, बा जोंनि समाजनि थाखायबो मोजां, जोंनि हारिनि थाखाय मोजां। जोंनि ड्रेसखौनो नायनानै गुबुना मोजां मोनोबा आरो जोंनि नांज्लायनायखौ गारोब्ला, जोंनि टेलेन्टखौ जों गावबा गाव दिन्थिलांनो हायोब्ला बांसिन जोंखौ अनसायगोन, गुबुन हारियाबो मोजां मोनगोन। बर' हारि बायदि बे बुहुमाव बर' हारि बायदि रावबो गैया होननानै माने गुबुन हारियाबो सानगोन आरो आं बेखौ सानो आरोना। बायदि बायदि आरोना, मा बुंबावनो। दा बेखौ सानोब्ला नोंथांमोना नांज्लायनायफोरखौ दोनथ'। सोरबाया नांज्लायदों, सोरबाया माजों, आंहा बुंनो गोनां मोन्थाय गैयामोन। नाथाय हारिखौ सानोब्ला मोन्थाय दं। आरो गावनि असे बिब' बिनानाव बिदि भागि बुंख' बिदि बिदियाव थाङोब्ला आंहा मोन्थाय गैया। बिनि रिस्ट्रिक्टआ नङाबा आंहा मोन्थाय गैया। नाथाय जातिखौ सानोब्ला, हारिखौ सानोब्ला आंहाबो मोन्थाय दं, नोंहाबो आंखौ रायनो मोन्थाय दं, बिदि जायो आरोना।